गस्लाखौ फ्राद बिसिनानै गस्लाखौ खुबाय, बिनि उनाव लंपेन्टखौबो खुबाय, लं टं खालामबाय, लं टं खालामनानै कारेन्ट खुन्थायाव खाबाय, खानानै बुबाय, गाज्रि बुदों सिख्लानि गामियावनो। उनुपखौ लं टं खालामनानै कारेन्ट खुन्थायाव खाबाय आरो बुबाय। दा बे जाथायखौ लानानै रायजो नायनो गोबां सोंखारिदों आरो जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। सिख्लाखौ गोसोथोनायनि थाखाय सिख्लानि गामियाव लं टं खुनानै बुदों, खादों, बिनि सायावनो सावरायगोन। दा जायफोरा फेसबुक पेजाव नायगासिनो दङ बिथांमोना फल' खालाम आरो जायफोरा इउटुब चेनेलाव नायगासिनो दं इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो हायो। मानोना बे इउटुब चेनेलाबो 100K जानो थांगासिनो दं, 100K। दा जियानो जादोला गुबै खौराङाव फैदो। आरो जायफोरा गिथाव बाथाव क्राइमनि स्ट'रि नङा क्राइमनि निउसफोरखौ नायनो मोजां मोनो बिथांमोना गुबैयै साबस्क्राइब खालामनाया मोजां। अब्ला जोङो सावरायनोसै बेखौनो। बे जाथाया जोंनि बे सा सानजा भारतावनो जादों। सासे सेंग्राया 27 बोसोर बैसोनि सेंग्रा, जोंनि सायाव उन्दै जागोन एसे। बे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोयोमोन जाहैबाय। सिख्लानि गामिनि मानसिफोरनि सिगाङाव साब्रै दुथाङा बे सेंग्राखौ हमनानै खानानै गिबियावनो गस्लाखौ फ्राद बिसिनानै गस्लाखौ खुबाय, बिनि उनाव लंपेन्टखौबो खुबाय, लं टं खालामबाय, लं टं खालामनानै कारेन्ट खुन्थायाव खाबाय, खानानै बुबाय, गाज्रि बुदों। सेंग्राया नाथाय थैथारासै। बे समाव सेंग्राखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। दा बे जाथाया जादों जाहैबाय त्रिपुरायाव दै। त्रिपुरानि धर्मनगराव जादों बियो। त्रिपुरानि धर्मनगर सातसांगाम गामियाव साब्रै दुथां सुबुङा सासे 27 बोसोर बैसोनि सेंग्राखौ सासे सिख्लाजों गोसोथोलायनायनि जाहोनाव सिख्लानि गामिनि मानसिफोरनि सिगाङाव बिनि गस्ला आरो लंपेन्टखौ खुनानै लं टं खालामनानै कारेन्ट खुन्थायाव खासे खानानै गाज्रि बुदोंमोन। उनाव जाथायखौ पुलिसा खौरां मोनबाय बा पुलिसनो सोरबा खोन्थाहरबाय। पुलिसा लोगो लोगो स्पटआव फैबाय आरो सेंग्राखौ बोखांबाय बा बोखांनानै हस्पिटालाव लांबाय। दा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। आरो जाथायाव लोब्बा थानाय साब्रै दायनिगिरि सेंग्राफोरखौ पुलिसा हमबाय। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय पान्ना आकुरा, कुश आकुरा, लाभ आकुरा आरो समरजित आकुरा। बुजानाय सेंग्रानि मुङा जाबाय उनुप। उनुपजों आरो बे गामिनि जायबा सातसांगाम गामिनि बे गामिनि सिख्लाजों गोसोथोलायोमोन। नाथाय बिसोरनि गोसोथोलायनायखौ बे साब्रै दुथांफोरा मोजां मोनाखैमोन आरो सिगांनिफ्रायनो वार्निं होबाय थादोंमोन जाहैबाय। उनाव गामियाव सिख्लानि गामियावनो उनुपखौ लं टं खालामनानै कारेन्ट खुन्थायाव खाबाय आरो बुबाय। दा बे जाथायखौ लानानै रायजो नायनो गोबां सोंखारिदों आरो जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। दा बेनोमोन जाथाया। बेबायदिनो गोबां जाथाय जायो जोंनि बे भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव। दा नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो? जुदि मा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। सानथिं बाथिंनो बेंकआव सानै सिखावफोरा पिस्तल लानानै रां लुथिनो नागिरदोंमोन, नाथाय रांखौ लुथिनो हायासै। मानो हायासै होनबाथाय फायारिं खालामनानै जेब्ला गुलि नांजायो, सासे केसियारनाव गुलि नाङो अब्ला बिसोर खारदोंमोन। बेहायनो सासे आइजो पुलिस कनस्टेबोला हमनो हादों। गुलि गावनायाव सासे केसियारनाव गुलिया नाङो आरो गुलि नांनायनि उनाव बिसोरो स्पटनिफ्राय बा बेंकनिफ्राय गिनानै खारदोंमोन आरो खारनायाव पुलिस आइजो कनस्टेबोला बिसोरखौ हमथानो हादों आरो हमनानै बिसोरखौ रायजोफोराबो फंसे फंनै सोबानाय जादों।